तो लोगोफोर दिनैनि भिडिअ इन्टारेस्टिं जागोन गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मैयानि भिडिअफोरखौ नायाखैबा बिदिसो लिंक होनानै गासैबो थां आरो नायब्लानो जाबाय आरो ना तो बांद्राय पेक बुकेबाय थाला बेनि डिसक्लेमारखौ लागायनोसै 哎呦我的妈！ नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुबाय नाथाय बे भिडिअनि कमेन्टखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायना लादो बे धामाका कमेन्टखौहाय बे मा बुंदो बुस्थुखौ गिदिर नुथो होनना दखनाखौ गाहायाव गानलायदो नै आरो दंबावो धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो देखायनो होना देखायनायसो नुथारो आगैखौ नै आरोबाव धामाका कमेन्ट बे मा बुंदो 100 बाबाय जागोन नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो एसे मोजां देखायबावमोन आगै नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो खिबु सोमावदोलाय नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो देरबाय माथो नै बेखौबो नायदो मा बुंखो बे मा बुंदो माथो नोंना आदैयावसो थाहैबाय नामा दुदुआ नै धामाका कमेन्ट नायदो मा बुंदो बे मा बुंदो मालानो फिसाखा माखौबा गिदिर नुनायनि गाहायाव गानलायदों आसलते सेंग्राफोर नोंसोरथ' सिख्लाफोरखौ गारजिन सिख्लाफोरखौसो नागिरखायो आंहा रावखौबो नागिरालै आंहा नोंखौसो नागिरो नोंना बे हेडलाइटआ गेदेर ना ओमफ्राय बे नोंसोरनि सोबाब सिख्लाफोरखौ इरलु एरला खालामनाय सोबाबखौ गार नोंसोरो ओमफ्राय नोंलाय एरलु एरला खालामजानो मोनदोंनो मोनाखै बुंलाय नोंसोर बे इरलु एरला खामाबानोथ' सिख्लाफोराबो बारजिन थागोन दा नोंबोथ' एरलु एरला खालामजाना बे एन्थाइ फिथाइ अबस्थायानो गैला खोमाना खिन्थु बे सिख्लाफोरनि दाय नङा सेंग्राफोर नोंसोर इरलु एरला खामाबानो गासै सिख्लाफोरखौबो बारजिनो मोनगोन नोंसोरो सिख्लाफोरनि दाय माने सिख्लाफोरनि दाय नङा जानो बे एन्थाइ फिथाखौहाय हगारना होयाबा फिथाखौ ओरैनो जाना होगोन नामा सेंग्राफोरा नोंसोरनिसो दायो जोंनि दाय नङा इरलु एरला खालामनाय सोबाबखौ गार माबा माबि खालामनायखौ गार मस्त हामा सोबाब बेफोरो नोंबोथ' एरलु एरला खालामजादोलै बिनिखायनोथ' बिलुना हाथिनि दाउदै बायदि आरोना 哎呦我的妈！ बाजै सिथुखौ एसे गिदिर खालामना लाखौलै सोमावनो मोजां जागोन लोरपोनो बाजैयाबो दि लरपाय सिथुखौनो लोर सोमावनो लुगैथारो आरो तो गाइस बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना एसे कमेन्ट खालामबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेनोसै बाय